mau gerak mau segera abad mau gerak mau segera mana So hello logofer, welcome back to my channel. So गिबि-गिबियावनो बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव बरायबाय लोगोफोर. तो दिनैहाय लोगोफोर मा होनो जोंहा फार्स्ट माइ गायजेनसिगोन आरोना लोगोफोर. तो बिदिनो आं भिडिअ लानानै फैदों लोगोफोर. तो दायो आङो थांगासिनो आरोना माइ गायगोन जायगायावहाय. ओमफ्राय खोथियाखौ थोरायनानै होखानोसै आरोना लोगोफोर. दा गायबा एसे हागनाय नङा नालाय. तो दायो आङो थांबाय थादों लोगोफोर. तो नोंसोर भिडिअखौ नायलांबाय था आरो आंनि भिडिअ लानायखौ मोजां मोनोबा अननानै चेनेलखौ लाइक कमेन्ट आरो सब्सक्राइब खालामहर आरोना लोगोफोर. तो नायलांबाय थादों नोंसोर लोगोफोर. नै लोगोफोर खोथियाखौहाय न' खाथियाव फोदोंमोन आरोना लोगोफोर. ओमफ्राय दा मैयानो नैबेयाव रोगानानै दोनफैखाबाय. ओमफ्राय नैबिथिंजाय माखासे रानखांबाय आरोना लोगोफोर. नैबिथिंजाय गायगोन. आं एसे बोखांना दोनदों लोगोफोर. Killer जायो नङाबा तो लोगोफोर खोथिया रानखांथ'बाय आरोना दा गायग्राफोर फैथ'वाखै. दा गायग्राफोर फैबा भिडिअ लानोसै आरोना लोगोफोर. ओमफ्राय राननानै दोनजोब्बाय. बिमाया लोगोफोर गायजेनग्रोनो होननानै फैबाय आरोना नै गायजेनग्रोनानै गालांसिगोन बावनानै गायजेनग्रोबाय खुलुमनानै. दायो गायनाया सुरु जाबाय आरोना लोगोफोर. स' लोगोफोर माइ गायग्राफोर फैबाय आरोना. ओमफ्राय आंबो मोनफैफिनलायबाय. आङो नैबे दै लाना फैदों आरोना दै गांबाय दा. ओमफ्राय नै माइ गायग्राफोरा गासै 20 जन आरोना लोगोफोर. ओमफ्राय गायगासिनो दं. आं दैखौ खाथियाव लानानै हैनोसै आरोना. सोरबा दै गांबायदां लोगोफोर. स' लोगोफोर दायो दुब्लिथिं ओंखारलांसै. गायनाय गायगासिनो. ओमफ्राय नैबे दै लादो आरोना आङो. दै गांबायदां बेस्राफोर. ओमफ्राय नै जायगाया ओरैबायदि साफा जादों आरोना. नै बिथिंजाय दोनस्रि दङ लोगोफोर दोनस्रि. ओमफ्राय बे दोनस्रिथिं मा होनो माइ गायदों आरो दोनस्रिथिंबो इनै. ओमफ्राय दा नैबे दैया गोथौमानि नालाय दा थाबायलांसै आं गोजौजों. अमा लागाव पानी पानी
Saन्दुं aja deh. लोगोफोर टी ब्रेकनि थाखाय एकदम माबा माबि लानानै फैबाय आरोना जानाय लोंनाय ओमफ्राय नै आं देखायनो एसे मा मा होयो जोंनिया लोगोफोर नै बुटजों थालिर फस्ला एवनाय आरोना मटर लोगोफोर मटरजों थालिर फस्ला एवनाय ओमफ्रायो नैबेयाव नै नारें खागजि माबा माबि लाबोफादों आरोना बेखौ दा खाजि जायोनो ओमफ्राय नै बेयाव आसोल बुस्थु दं आरोना नै लोगोफोर ओमफ्राय नैबे सा लोगोफोर बेखिनियानो आरोना लोगोफोर ओमफ्राय गायनाया जोबथारसिगोन आरोना फोजोबखानानै फैसिगोननो ओंखायनो नेगासिनो दं बेयाव ओइनै फोजोबखाथारनानै खनसेनो ब्रेक लासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बैयाव बिगासे दंबावोमोन दा ट्रेक्टरा हालेवाखै बेखौ हालेवनाय मोनबा गायहोखानो हासिगौमोन आरोना लोगोफोर ट्रेक्टरानो माने मैयायो हालेवस्लाबनो हायासै माने मोनाथाराव फैबायना ओमफ्राय बे दब्लायसे बिगासेखौ हालेवासै आरोना लोगोफोर थ' मा जायोसै ट्रेक्टर दायो नागिरनो थांदों मोननाय मोनासै आरो सौख्लाबलांगोनबो दावखोना हो एसे एसे गारि फैदों नैबे दंफाङा बिराद रैखा आरोना स' लोगोफोर मा होनो गायनो बिगासे थाबावबाय आरोना थ' फुङावनो जोबगौमोन हाया हालेवखानाय नङिनि थाखाय गायनो हायासै आरोना लोगोफोर मैया मा होनो ट्रेक्टरानो हालेवबाय थानायाव गाज्रि जाना होबायनो ओमफ्राय हालेवनाय जायासै दहायसो हालेवबाय ओमफ्राय दा गायग्राफ्राथ' न'नि गोजाल' जासिगोन बिगासे थाबावबाय आरोना ओमफ्राय आं दायो नैबे हासारखौ लगायनानै सारना होनो नागिरदों आरोना लोगोफोर नै आं केमेरामेन लेंहरदों आरोना लोगोफोर केमेरामेन आंखौ भिडिअ लाग्रा दा हासार सारनायावबो थांनानै लाहैनांगोन बे भिडिअखौ नङाबा मोनगोनसै बे नै मटुजि फंबाय मटुजि जोंना भिडिअ ला आं हासार लगायनो नायलाय लोगो माबायदि हासारा कि बुस्थु दा मा होनो इखौ मा होनो जा आमथिसुवा बायनायनि रबिबाराव दंबावो मेरला दिन yes नै बेथ' डेन्जारखा आरो ब्लेसिं पाउडार बेखौ लगायजोबगोन ओमफ्राय oh my god सेसखा आं बेखौ सारनांगौबा सेस जायालै मबाइला सारबासो जागोन नामा सेस जाया माबायाव ला एबार
Jangan nama. Udah nak sak mana? Mau juga. Jawar lah nak sak mana? Hang wujud sak genda. Apa kan aku le? Pali ku food. Ji. Bitra, hang deng na? Anak mobil nanti nih sih, apa sih ini mana? Antar dia. Aste ini. Enggak leh. Ang nak kan deng lah. Ada. Cameraman. Ketiara, play zipsikin be ende bas kita. Ada kod dunia. Itu hak rengga jah, beri phone mikle. Kau mana sampai guna le ya? Gì mình quá? Ôi vì không có cái nếu học qua một trường. Học qua rồi liên những chữ đây này chỉ là. Qua thar. Bisa pakai kita mah? Kelas lah benar. Tiap bain. Tiap bain agak. Alai raga bain namun dia nang wajib kusung dah engkau na. Hasara bilu nama. Bilu. Nombor apa? Ina biji gutu hafka bai shoy bari mai gutu nama mati pira roza adu tanu fargaya bai sibuda mala buza khadang Asal buza kha. sa bisang ala khadang mabakun bisang bura la bo satam nama nu khadang ja hoakhै hai bu khanji nani mabe aru maba mai sumba sa hajira nangir nanglaigोन mai na ise नय aru ni bisibuda ei lei matho o thangखो जोमैयालाय Berani sabar nah ada berani sa. Isi godan gutsa mudza sa kuwi. Kam sakin link cice ban जायो. Lompin kan ban जायो. Lompin ku gamseयानो. Kanda drai. Bathroom dong सुना होआखै दहाय आंबो थान-थानजों सुवासै. गांसे बायबावबानो जायो गांसेल' बायना लादों. नांथारगौ दा दैलाङाव मोलेले ना Mudah deh bah. दे बे सिरि मोनसेखौ गाय सारग्रोना हो ओमफ्राय जों गायनोसै इखौ गाव हाथाय बियाव बिदिनो बोरि मोनबाय थादों सिमोनबो माबै खनसे बेसर फोआव बिदिनो देगावगाव दै होनाया बेयाव गाखोआखैनो बेसर फोनायाव Nugasnya engkau. Nugasnya. गोजानद्राय जादों Ang haba akan saya gundang lewat gundang. Iya. Main kayak gini apa jan? Kita orang kam sini deh.
coba Malah babang gue, dia susi, duran di mana itu kalam nang kai cuy. Kai sokro na sih mai kena konsilanan ciro mana Maya. Asi? Ashita Asta lu mah? dikasih Ashita saya Malah bigajan थांफ्रागोन माथो थांगोन Ajun lah, bukan bunda tanggen bargen sedang berapa anak bunda di kita dong tadi yau. Guys, main hasar sarkangbai arna gelem srau जोब्बाय ओमफ्राय नै आं दायो न'आव थांफिनसै ओमफ्राय मा होनो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव लिरहरदो ओमफ्राय जोंहा दिनै गिबि माइ गायजेनगोरबाय आरोना लोगोफोर आरो दंबावो गायनो थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन लोगोफोर बाय बाय see you